हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो फिन बरायहरनाय थाबावलायबाय। नै आङो दिनै मा खालामनो नागिरदों, मा खालामदों? खान्थाल अमा संदों आङो नै। खान्थाल अमा। खान्थालखौ सिगांग्रो रुनानै लाग्रोदों आङो, नङाबा गोफा मोनजायो आथाया। मोजां रुनानै लाग्रोबाय, आलु दरनैसो होबाय आङो। ओमफ्राय नै अमाया आराम एवनानै लाग्रोबाय सिगाङो। दसे थानानै दै होनोसै दा। नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोनहा आङो खान्थाल अमाखौ माबायदि सङो। हागौमानि खोन्थागोन आं नोंथांमोननो। नोंथांमोनहाबो माब्लाबा खान्थाल सङोब्ला खान्थालखौ सिगांग्रो मोजाङै रुनानै लाग्रो आरो, नङाबा एसे आथाया गोफा गोफा मोनजानो नागिरो। मोजां एवग्रोबाय आङो नै, नायलांबाय था आंनि खान्थाल अमा संनायखौ। दसे खोबनानै लाग्रोबावबाय। एवनाया जाबायानो नै, आराम एवनानै लाबाय आङो। दायो दै होनोसै आङो। दै होबाय। दैखौ गावनो आन्था रुइजासिम होबाय आङो नै। नै बेयाव अमा एवनायनिमोन, बेखौ होनोसै आं एसे। मोजां होनानै लाखाबाय आं दैखौ नै, मोननायनि थाखाय। आराम एवनानै लाग्रोखाबाय सिगां। दायो खोबनोसै। मैथाबो संगोन नै, मैथा सायगासिनो सासे। रागा जोंनानै सायदोंदां, नायख्लें हरलायलायबाय। मैथाजों ना गोरानजों संगोन आङो, आरो नाफामबो एवगोन। रागा जोंलायबाय जारौआ। रागा जोंदों? उइ, रागा जोंदों नोङो? मैथा सायनांनायनि? गामसा गानलायनाय हिनजाव। आथिं दैखोदावलायनाय टिभि नायगासिनो सासे। ओमफ्राय ओइ, ओंखाम उखैयाखै? ओंखाम उखैयाखै? आथिं दैखोदावलायनाय। टिभियाथ' नै बेनोसै, कार्टुन जाम्बा। खालि बे कार्टुनल' नायो बियो। आथिं दैखोदावलायनाय। रागा जोंबाय। र' दानगोन। नै लोगोफोर, आंना खान्थाल ओंख्रिया मोननोसैबोआनो। गोथाव सायस जाथारबाय। जिरा गुन्दै एसे हरनोसै आङो, मोननोसैयाव होयो आङो, मोदोमोना गोथाव मोदोमो। जिरा गुन्दै हरबाय, आरो सामब्राम गुफुर हरबाय। आखाइजोंसो होयो आङो, आखाइजोंसो होनो मोजां मोनो। सामब्राम गुफुर हरबाय। ओमफ्राय एसे एरनानै लानोसै। गोथाव साइस जाबाय। सासे लोगो फैनो नागिरदों, खान्थाल अमा सं आब', जानो लुबैदों आङो होननानै बुंहरदों। बेखायनो खान्थालाबो दंखायो जखनै, संनानै होनोसै अमाजों होननानै। गोथाव साइस नुबायना? दा आङो दसे खोबनानै दोनसै। दसे खोबनानै दोननानै दुन्दिया होनोसै आरो। दुन्दिया हरनोसै आङो। दुन्दियाबो एसेल' दिनै, बारा गैया। लकेल दुन्दिया बावबोदोंनो। थोबाय बेनो। एसे बेलथायनोसै। एसे बिदै दोनसै। एसे बिदै दोनाबा मोजां मोना जानो, सिदोबदोब नङाबा। मोनबायानो लोगोफोर, साखिबाय थाला आङो, साखिखानाङा आंना। बन्द' खालामसै। मोनबाय। दहाय एसे साखिखादों आङो, दाथ' नांखाला, साखिनांला, गोथाव साइस जाखाबाय। बेनोसै लोगोफोर आंनि खान्थालजों अमाजों संनाया। नोंथांमोनहाबो माब्लाबा संनानै जा, गोथाव मोनथारो आङो जानो। आलासिया माब्ला फैयो? दायो आङो मैथा संनोसैलाय, मैथा नाफाम। ओंखामा खामदोंसो नै आंना। रिथा जामाला आरो होमबा?
जानोसैबो आलासियाबो थांबाय आंबो बासुगाव थांनो ओंखारबाय बिदिबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय